Hello everyone, लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय नैबे समावहाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन मोनथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायावहाय जागोन जोङो बयबो मिथिखानाय आपडेट तो थेवबो फिन खेबसे आङो भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय मामायाहाय मा फोरमायलांखो बिटिसि आरो बिटिआर को लानानैहाय ना तो आं एसे क्लिप्सखौ होलांगोन आङो बांद्राय गोलावबो खालामनो सानाखै आरो ना भिडिअखौ लोगोफोर एसे गगा मोनदों तो बेखायनो आङो मास्कखौ लागायनाय जाबाय आपडेट्सखौ होलांगासिनो নহয় सरकारखনৰ नाम বিটিসি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ আপোনালোকে চুক্তিটো পঢ়ি গলে কোকৰাঝাৰত যি सरकारখনৰ নাম বিটিসিয়ে থাকিব কিন্তু বিটি এডি বুলি যেটো আছিল সেইটোৰ জায়গাত বিটিআৰ হ'ব গতিকে সদায় আপুনি এৰিয়াটোৰ নাম বিটিআৰ ক'ব सरकारখনক বিটিসি ক'ব সেইটোৱে চুক্তিত আছে